प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सआ मा? बेनि दाथाय एबा फर्मुलाया माबायदि? बेखौ माब्ला आरो माबोरै बाहायनाय जायो? आरो बेखौ माबोरै नेगेटिभ आरो इन्टारगेटिभ सेन्टेन्ससिम सोलायनो हागौ? वेलकाम टु माय इउटिउब चेनेल। माय नेम इज धनिराम नार्जारी। प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्स होननानै बुंनाय लोगो लोगो बेनि मोनफ्रोमबो सोदोबखौ मोनफा मोनफा बिजिरनानै नायब्लानो जों बेनि ओंथिखौ एसेब्लाबो मिन्थिखागौ। जेरैहाय प्रेजेन्ट माने आथिखाल, कन्टिन्युअस माने जाबाय थानाय एबा सोलिबाय थानाय, टेन्स माने बर'आव बिदिन्था एबा बिदिन्थाखौ समबो होननानै बुङो। अब्ला बेनि ओंथिया जाबाय आथिखालाव सोलिबाय थानाय सम एबा आथिखालाव जाबाय थानाय बिदिन्था। थोंजोङै बुंनो थाङोब्ला जाय टेन्सआ माबा मोनसे खामानि जाबाय थानायखौ फोरमायो एबा बे खामानिया दासिमबो जागासिनो दं, जोबनानै थाङाखै, बेबायदि ओंथि फोरमायनाय टेन्सखौनो प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्स होननानै बुङो। प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सनि दाथाय एबा फर्मुलाया जाबाय साबजेक्ट प्लास एम इज आर। बे मोनथाम अक्जिलारि भार्बनि गेजेराव साबजेक्टजों बबे गोरोबो एबा बबे एप्रप्रियेट बेखौ दाजाबफानो नांगौ। बेनि उनाव प्लास भार्ब, भार्बजों आइएनजि प्लास खालामनो नांगौ। बेनि उनाव फैगोन अबजेक्ट आरो अबजेक्ट दाजाबखांनायनि उनाव जोङो एक्सट्रा वर्डखौबो दाजाबफानो हागौ। गाहायनि टेबोलखौ मोजाङै नोजोर हो। बेवहाय नाउन आरो प्रनाउनखौ पार्सन आरो नाम्बारनि सायाव सोनारनानै बाहागो राननानै प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सनि फर्मुला बायदियै बाथ्रा दानानै होदों। जेरैहाय फार्स्ट पार्सननि सिंगुलार नाम्बाराव दङ आइ एम प्लेयिं फुटबल। ओंथिया जाबाय आङो फुटबल गेलेगासिनो दङ। फार्स्ट पार्सननि प्लुरेल नाम्बाराव दङ वी आर प्लेयिं फुटबल। डेट मिन्स जोङो फुटबल गेलेगासिनो दङ। सेकेन्ड पार्सननि सिंगुलार नाम्बाराव दं इउ आर प्लेयिं फुटबल। नोङो फुटबल गेलेगासिनो दं। आरो सेकेन्ड पार्सननिनो प्लुरेल फर्माव एबा महराव दङ इउ आर प्लेयिं फुटबल। नोंसोरो फुटबल गेलेगासिनो दं। नाथाय बेवहाय इउआ इंराजियाव से सानरायखौबो बां सानरायखौबो फोरमायो, गोसोआव लाखि। थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव दङ हि, शी, इट, हरि इज प्लेयिं फुटबल। आरो थार्ड पार्सननि प्लुरेल फर्माव दङ दे आर प्लेयिं फुटबल। दा जों प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्स माखौ बुङो, बेनि दाथाय एबा फर्मुलाया माबायदि, बेनि सोमोन्दै मिन्थिनो मोनबाय। अब्ला फैदो बेखौ माब्ला आरो माबोरै बाहायनाय जायो बेनि सोमोन्दै मिन्थिनानै लानि। माबा मोनसे हाबा एबा खामानि दासिमबो जागासिनो दङ, जोबाखै, बेखौ फोरमायनो थाखाय प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सखौ बाहायनाय जायो। जेरै शिल्पा इज कुकिं फुड। शिल्पाया जामु संगासिनो दं। बे बाथ्रायाव शिल्पानि जामु संनाय हाबाया एबा खामानिया दासिमहालागैबो जोबाखै, बे ओंथिखौ फोरमायदों। बियाव दङ The bus is running at full speed. बासआ फुल स्पिडआव खारगासिनो दं। बे बाथ्रायाव बासनि फुल स्पिड खारनाया दासिमबो जागासिनो दं एबा ड्राइभारा दासिमबो बासखौ फुल स्पिडआवनो सालायगासिनो दं, बे ओंथिखौ फोरमायदों। सिआव दङ He is writing an essay. बिथाङा एसे लिरगासिनो दं। बेवहाय बिथांनि एसे लिरनाय खामानिया दासिमबो जोबाखै, बेखायनो बिथाङा लिरगासिनो दं, बे ओंथिखौ फोरमायदों। प्रेजेन्ट कन्टिन्युअस टेन्सखौ खाथि इयुन फोरमायनो थाखायबो बाहायनाय जायो। नाथाय बेवहाय प्रग्राम एबा इभेन्टआ थागथियारि खालामजाखानाय आरो फिक्स जानाय जानांगोन। जेरै We are flying to Bombay next week. जोङो नेक्स्ट उइकआव बम्बेआव फ्लाइटजों थांगासिनो दं। बेवहाय जोंनिया टिकेटआ अलरेडि दंखायो। बे जाबाय एरेन्ज खालामखानाय एबा फिक्स जाखानाय मोनसे प्रग्राम एबा इभेन्ट। बियाव दङ हरि इज मिटिं द CM दिस आफ्टारनुन। हरिया बेलासियाव
CMखौ लोगो हमगोन। बे बाथ्रायाबो एरेन्ज खालामजाखानाय एबा फिक्स जाखानाय बेखौ फोरमायदों, मानो होनोब्ला हरिनियाव अलरेडि एपइन्टमेन्ट दंखायो। सिआव दङ दे आर गयिं टु दा थियेटार टुनाइट। बिसोरो दा हराव थियेटार नायनो थांगोन। बे बाथ्रायाबो एरेन्ज खालामजाखानाय एबा फिक्स जाखानाय, मानो होनोब्ला बिसोरनियाव अलरेडि टिकेटआ दंखायो। थिग बेबायदिनो माखासे फिक्स एबा एरेन्ज खालामखानाय बाथ्रा जानो नांगोन, अब्लासो जोङो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि गेजेरजों खाथि इयुन फोरमायनो हागोन। गोसोआव लाखिदि प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स एबा सिम्पल प्रेजेन्ट टेन्सनि गेजेरजोंबो खाथि इयुन फोरमायनाय जायो। नाथाय बे टेन्सनि गेजेरजों फोरमायनाय खाथि इयुना मावथारगोन एबा जाथारगोन बेबायदिखौ फोरमाया। प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव माबा मोनसे खामानि जागोन एबा मावगोन बे ओंथिखौल'सो फोरमायनो हायो एबा फोरमायनाय जायो। गुबुन फारसे प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि गेजेरजों खामानिखौ मावथारगोन एबा जाथारगोन बेबायदि ओंथिखौ फोरमायो, जेरावनाखि एरेन्ज खालामजाखानाय, फिक्स खालामजानाय बेफोरबायदि बाथ्राखौ फोरमायनो थाखाय जोङो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सखौ खाथि इयुन फोरमायग्रा टेन्स महरै बाहायनाय जायो। गोसोआव लाखिदि देहा, मोदोम एबा अंगजों मोनदांनाय फोरमायग्रा भार्बफोर आरो गोसो गोरबोजों मोनदांनाय फोरमायग्रा भार्बफोर जेरै सी, हियार, स्मेल, फील, टेस्ट, नो, आन्डारस्टेन्ड, एपियार, सीम, लाभ, लाइक, वान्ट, विश, बिलिभ बायदि बायदि भार्बफोरजों प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स बाहायनाय जाया। प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स एबा सिम्पल प्रेजेन्ट टेन्सखौसो बाहायनाय जायो। जेरै एआव दङ I see a bluebird on the tree। आं बिफां सायाव मासे गोथां दाउ नुदों। बेवहाय I am seeing जानाय नङा। बिआव दं The rose smells sweet। गलाब बिबारा गोथाव मोदोमो। बेवहाय नाथाय The rose is smelling sweet बेबायदि जानाय नङा। सिआव दङ It seems it will rain। नुनायाव अखा हागोन बायदि, नाथाय बेयाव It is seeming it will rain बिदि जानाय नङा। नाथाय टेकनिकेलि एबा प्रेक्टिकेलि मावनाय जायोब्ला बेफोर भार्बफोरा प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव बाहायजायो। जेरै एआव दं डक्टर नार्जारी इज सीइं द पेशेन्ट। बेवहाय डक्टर नार्जारीया प्रेक्टिकेलि गावनि बेरामिखौ नायगासिनो दङ। बेखायनो बेयाव सी भार्बआ प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव बाहायजादों। बिआव दं सीता इज स्मेलिं द फिश टु सी वेदार इट वाज रटेन। सीताया नाखौ सेवदोंना सेवाखै मिन्थिनो थाखाय मोनामसुदों। बेवहाय सीताया प्रेक्टिकेलि नाखौ गन्थं खाथियाव लानानै मोनामसुदों। बेबायदि प्रेक्टिकेलि बाहायजानायनि थाखाय बेवहाय स्मेल भार्बआ प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव बाहायजादों। प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स आरो पास्ट इनडेफिनिट टेन्स बे मोननै टेन्सखौ नागारनानै मोनफ्रोमबो टेन्सनि अक्सिलारि भार्बनि उनाव न आरो नट दाजाबनानै सेन्टेन्सखौ नेगेटिभ सेन्टेन्सआव सोलायनाय जायो। प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सखौ इन्टारगेटिभ सेन्टेन्ससिम सोलायनो थाखाय प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि अक्सिलारि भार्ब एम, इज, आरखौ बाथ्रानि सिगाङाव फज'नानै जोबथारनायाव सोंलुसिन दाजाबनाय जायो। इज हरि राइटिं ए पोएम? हरिया खन्थाइ लिरदों दा? आर इउ डुइं दि वर्क? नोङो खामानिखौ मावदों दा? प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स एबा जायखिजाया टेन्सखौनो WH फज'नानैबो इन्टारगेटिभ सेन्टेन्ससिम सोलायनो हायो। जेरै हु आर इउ मिटिं? नों सोरखौ लोगो हमगोन? वेर आर इउ मिटिं? बबेयाव नोङो लोगो हमगोन? व्हाट टाइम आर इउ मिटिं? मा समाव नोङो लोगो हमगोन? बायदि बायदि। आसा खालामो नोंथांमोनहा प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि सोमोन्दै गासैखौबो मिन्थिनानै लाबाय। प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव सोलोंनांगौआ जोंहा बेखिनियानो।
नोंथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामोब्ला गोदान गोदान आपडेटफोरखौ मोनबाय थागोन। आंनि बे इउटिउब चेनेलखौ नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। थेंक इउ। गोजोन्थों।